Nơi guys mun Lugun thamun Jigjirau noi badi holi phun lai lai Da Tailas Peo thanggasin dong noi isir gamiyaw thanggasin dong Da mano Ini holi gelegra makha Nailambai thai sengrafora जों गामिनिया Nोंथाङा हलि गेलेनानै माबायदि मोनदो? मोजां मोनदो? नों माबायदि मोनदो? मोजां मोनदों। मोजां मोनदो? सोर सोरखौ फोनखौ नोङो? नै अ ada Raza. अ इसोरखौ फोनबाय? ओमफ्राय सोरखौ फोनबावगोन? Ha? सोरखौ फोनबावगोन? ओइ सानि बाबुखौ। सोरानि? Aina lihat dia. Bapak. Aina nadi di bajian kamu kena. Wah, bukan apa itu. मायाव फोननाय नोङो? नों मायाव फोननाय? गासियावबो ताब्लियाव फोनगोन ना फोनास'? फोनदो बा हांगारजों ना माजों? नै बिथाङा लेट्रिननि हा जाबाय दंमोन जानायस' जानायस' लाजिद' नायनि